Ranikata Duarai Batu Biogumni Neti Mongol loba laखिनानै गोजोन आरो खौसेथिनि आलारि बाथि फोजोंनानै हान्जा सालायनाय हाबाफारिखौ नोंथांमोना फारियै फारियै नायलांनो हागोन। खावनै जा खावनै बै सिगांनाव जोंनि सानजामानि गामिनि नांगोला साननै नोंथाङा थांनानै बुंलाव रुबावो गैया जय हो रायजोफोर जय हो
गोजोन्थों बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय बयखौबो जिरायफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय नुजाथिनो हानाय दरफ्रोमबो गामिनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जोंहा थांखि जानाय सारमोना सफैबाय बेनिखायनो बयखौबो लुनानै दोननाय पेन्डेल सिङाव फैनानै दिनैनि जे गेवलां मेल बेखौ मेहेर गोनाङै जाफुंसार होयो बेखौ गुरै खावलायहरबाय।